mani omono tuya ni je experience kombo omono tuya sangai tokongkha जों प्राइमारि ओमफ्राय आबंखा ग्रासरुट लेभेलनि कमिटि ओ कमिटि ना पाराम जायो चिनि सामुं कांनाय एवं सामुं कांनाय बिसिंते मथानो राग्रिनाय ओमफ्राय आबनि बागै जों प्राइमारि जे कमिटि थाबानो आरो अमति बरनो जों तु बुना नांनाय नर प्राइमारि कमिटि थाप्रो जे बर एक्टिभ जे बर सामुं कांनाय बननो नर नारि मासुंनाय जाकाय जुदि चिनि प्राइमारि कमिटि वो चों थुनि वो जुदि जों सेले सामुं कांया कास्लेनाय हाकिरिनाय आंथिनो जुदि चोंनि थाखाय निनि मथा बिसि दिन चलिगला तिनि प्राइमारि कमिटि नि मिटिं दंगो हायदि आनि तिनि आंथि जागा थाना दंले तिनि चिनि ब्लक मिटिं दंगो आनि मथि जागा दंले सामुं कांखायबले दाफाना आमति हे उमला एमन बरनो जों प्राइमारि कमिटि मा खायना जे प्राइमारि कमिटि वो गाहाम सामुं कांनानै बरनो कनभिन्स खायनानै बरनो न फैयै जुदि जों प्राइमारि कमिटि खालायजानो थाखाय आबो गाहामनाय आं जेहेतु सेलायबाय जाबा खायजा एका चिनिबो खायसे इउनिट दङ 8 जना 9 जना खायसे इउनिट दङ अ इउनिट रो जों से रकम कमान्ड दिलिबो कमान्ड दिलिबो बर आ इउनिट खायसे कतंग कमान्ड दङ बो कॉर्पोरेट दङ रेस कॉर्पोरेट दङ सार्जेन्ट नि मानो बनो दायित्व दिलिबो बनो आबो कन्ट्रोल खाय 9 जना ठीक से रकम आर्मी नि जेफ्रेन को चेन ऑफ कमांड ठीक पार्टी को सेम चेन ऑफ कमांड नि थाखाय लास्ट स्टेज नि थाखाय आबो प्राइमारि कमिटि तो प्राइमारि कमिटि को नरक जारा तिनि खायना बा नरक तिनर जारा लिस्ट दिना नरक काहाम बरनो नदि खानानै आं खालायो जाहाथे खायो जतन न कोनाय हयतो अ कमिटि को केबो नि मुंखलाया मैमानो इंगाखाय जाहाथे आनि मुंखलायलिया आं सामुं कांलिया अमदिखाय उंगिया कमिटि को मुंखलायखे सामुं कांनाय कमिटि को मुंखलायखे सामुं कांया आबो मैमाया जे बरक ग खाना हामजांनाय दिनि हानो हामजांनाय बो कमिटि फान तंखं कमिटि पुरि फानंखं बो बिनि सामुंनो थांनाय थांनाय सालसा बिनि डेस्टिनेशन बो जे हारमानि आ जागा बो सबिनाय न सबिनाय आबुनि बागैनो जारा प्राइमारि कमिटि जारा तिनि और जों और जारा मुंलिखा ते बरनो आबुनि बागैनो आं साव ता कायसा जागाय बुथ कमिटि एकाय 50 टा बुथ कमिटि चिनि सिमने एलाका दङ एका आबुनि बिसिंग बुधै 36 टा चिनि तित्रासा आमसायो ते बाकी 14 टा आबो वानजि आमसाय हयतो आरो हिंदुस्तानी तंमान चा बागाननि बामति रता इंगाका अ बुथ कमिटि इंगाका একটা বুথ সেন্টার চিনি নির্বাচনী সময়ে इंगाका जों बुथ सेन्टार सामुं कांनानै नांगौ एका अ सामुं कांनानो जों जाहाथे खायै चिनि बुथार स्लिप गाबाक जाखा बुथार तालिका मुंगा किसा जाखा एका बिनि बुथार स्लिपो मुं बुलदा काखा अमरनो चेक खालायो नायनायनि दायित्व नंहा बुथ कमिटिनि नै आं वानसुगो इंगाका जेहेतु चिनि और गाइडलाइन काहामखाय स्पष्ट करै एवं चिनि पार्टीनि गठनतंत्र बा कन्स्टिट्यूशन सनगो स्नामजागियाखौ एका आबुनि बागैनो आं सानानि मुसुंगो बुथ कमिटिनि जों तिनि और मुं लिस्ट लिखा बा बुथ कमिटिनि मेम्बार का प्रेसिडेंट गायना पाइखैया आंनि बुथ कमिटिनि दायित्व तामो आं काबो सामुं कांनाय अमनबो नोंसो सायमानो नांगौ गा आबुनि बागैनो दायित्व नाहार माने लगिनो जों आंनि दायित्व तामो आबुनो काहामखाय स्राय सिवैना माने परेसे सामुं कांनाय मानाय नों सियावै आंनो बुरि दंखा उरबो थांगा खायनो उंगिया नों बुथ कमिटिनि मेम्बार आंनो कता पंचायत मिटिं उंगिया नों प्राइमारि कमिटि मिटिं आनो का डिस्ट्रिक्ट कमिटि का हामा थांजा जाबो माथा आबुया चिनि बर अनेक आमति हिनो बे आबरनो बचन बुजिना नागन निनि बसि जरा नुमा थानाय बसि जरा मा थानाय बो मिटिं नुमा तंनाय बो मिटिं नुमा तंया आबो नरक किसा सिनानि नांगौ एका आबरबो नरक सिनानि नांगौ इंगा के साइमान एका चावो एका चिनि बर का मिहिन आनि नुगो ग्राम अञ्चला बेबो बरसाव तिनि उति जागा मिटिं हाबो आर का मा थांनायसा उति फंगान था आबोया बिनि कमिटि दङ आ कमिटिनि मेम्बार जाखा दिनै विलेज कमिटिनि मिटिं थाखाय आरो निनि पार्टीनि प्रेसिडेंट प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेंट बुथ कमिटिनि प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट कमिटिनि प्रेसिडेंट ब्लक कमिटि प्रेसिडेंट थानानै कया आरो जे पन्चायतनि मेम्बार दङ विलेज कमिटिनि मेम्बार दङ बर'